मन्त्री इउजि ब्रह्मआ हुजुवानि सानै हौवासा जोनोमसा उजिर आरो पुलक दासनि मामलाखौ थाबैनो मोजां बिजिरनो थाखाय बिथोन होदों। नोंथांमोनहा खौरां मोनदों दि थांनाय 27 नभेम्बर खालाराव सानै उन्दै गथ'फोरखौ सिमला पुलिस बिफाना हरखाब मिथिस्लाबै हमनानै लांदोंमोन आरो बे जाथायानो ओनसोलनि सुबुंफोरखौ गोमोथाव खालामदोंमोन दि मा जाहोनाव बेबादि सानै उन्दै गथ'फोरखौ पुलिस बिफाना हमनानै लांदों होननानै बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय हुजुवानि ममिन उजिरनि फिसाज्ला जोनोमसा उजिर आरो जामिनी दासनि फिसाज्ला पुलक दासखौ सिमला पुलिस बिफाना हमनायखौ आसामनि केबिनेट मन्त्री इउजि ब्रह्मआ जिल्ला खुंगिरिनि बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो बिथोन होदों। हुजुৱাৰ যিটো ঘটনা হৈছিলে এইটো জুবিনাইল কেছো আছিল আৰু আগত মানে একেটা কেছতে তেওঁলোকক ধৰি পেলাই ট্ৰায়েলো কৰা হৈছিল, মেজিষ্ট্ৰেটে ডিছপ'জ কৰিছে। সেইটো বিষয়টো মই এতিয়া এছ পিৰ লগতো আলোচনা কৰিলোঁ, যোৱাকালি অ'চিৰ লগতো কথাটো পাতিছোঁ মই। আৰু সোনকালে এইটো এটা কেছৰ কাৰণে দুটা কেছ নহয়, মানে এটা ঘটনাৰ কাৰণে। আৰু এটা জুবিনাইল কেছ আছিল, এটা মেজিষ্ট্ৰেটে এইটো কোনো দোষী প্ৰমাণিত হোৱা নাই বুলি এটা ভাৰ্ডিক ৰায়ো দি দিছে। তাৰপিছত কিয় ধৰিলে এইটো প্ৰশ্ন কৰিছোঁ। এতিয়া জিলা প্ৰশাসনক ইয়াৰ ওপৰত অতি সোনকালে মানে এটা ব্যৱস্থা ল'ব লাগে। যদি তেওঁলোকে নতুনকৈ কিবা যদি অপৰাধ কৰিছে এটা প্ৰমাণ কৰি দেখুৱাওক, আৰু যদি কৰা নাই এৰি দিব লাগে বুলি মই অলৰেডি আলোচনা কৰিছোঁ। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।